मानगोनां डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जीनि जोनोम सान 6 जुलाइ बेजों लोब्बा लाखिनानै जोङो मिरु आफाद खौसेथि बर' सुबुं आफादनि खावलायनाय लेखा आरो जिल्ला आफादनि खावलायनाय लेखा जों दख'रायावबो मोननै मोनथाम जायगायाव बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों। बेयाव जों आइजो अनसाय आफादनि आरो इनिफ्राय गामिनि रायजो राजाफ्राबो मदद होफादों। जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गासिबो मावथिफारिया लोगो बिथांमोनाबो जोंजों ज' बे हाबाफारियाव मदद होफादों। जिहेतु बे बिफां गायनाय हाबाफारिखौ बे आनसलिकआव मोनबेसे जायगायाव बिफां गायनाय थांखि लादों आरो मा बिफांखौ गायनो आखायाव लादों? जोङो ओरैनो मोननै लकेसन होदोंमोन। दा बिनिबो एसे बांसिन जासिगोन मानो होनबा जोंना बिफां फुलिया गोबां जाबाय। बेखायनो जोङो दिफा नाहरबारि आरो ओमफ्राय दिफा ब्रह्म मन्दिर बिदिनो बाथौ जेरावनाखि बाउन्डारि वाल दं बे जायगायाव जों गायनायनि थांखि लादों। मानो होनबा बाउन्डारि गैयियाव जुदि गायोब्ला मोसौ मोसानि उपद्रब जायो, बेयाव गायनायनिखौनो ओंथि गैया। बेनिखायनो जों जेरावनाखि बाउन्डारि वाल दं बेहाय जों गायगोन। बिनिफ्राय जोङो सिलाबारिगावआवबो गायनायनि थांखि दं। गासै फांबेसे बिफां गायनाय जागोन? गासै जोङो 100थासो गायगोन। दिनै 6 जुलाइ बिफां गायनायजों लोब्बा लाखिनानै मोनसे आङो बर' रायजोफोरनो बर'ल' नङा समस्त मानसि हारिनो मोनसे मेसेज होनो सानदों। बे मुलुगाव सोमजिनाय दा गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायजों गोबां मानसिया जिउ खहा जानांबाय। बे थाखि उनाव आरो बारासिन दाजाथों बिनि थाखाय जोङो दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि थागिबि रायजोफोरखौ जोङो फोरमायनो बा खावलायनो लुबैदों जे जिथुनाखि दा सरकारा फ्रि भेक्सिनेसन होदों बे भेक्सिनेसनखौ बिथांमोना लानो आवगायबोनांगौ। मानो होनना बुङोबा मोनसे समाव जोङो भेक्सिन लानो होननाय माबाखौ गिनाय मोनसे गोसोआव सोमजिदोंमोन। बेखौ गिनाङा, जेबो बेहाय भाइरेल भिडिअ जानायफोरखौ जेबो माने फोथायनाङा बेखौ जों खावलायदों। दा नैबे जुदि भेक्सिनेसन लानायनि सार्टिफिकेटखौ जोङो बबेबा मोनसे ट्रेभेलिं खालामनायाव देखायनो हायाबा जोङो बधय जोङो ट्रेभेलिं खालामनो टिकेटबो जों लानो हायाबो जानो हागौ। आरो इनिफ्राय जिथुनाखि दा सरकारा बिनामुल्य माइरं होयो, रेसन कार्ड जिथुनाखि बेजोंबो मोनसे सार्कुलेसन थांबाय होननानै जों खोनादों जे जाय बिथांमोनहा बेनिफिसारिया भेक्सिन लायाखै बा भेक्सिन सार्टिफिकेट लानायखौ जुदि जमा होनो हायाब्ला बिथांमोना बै माइरं मोननायनिफ्राय बनसि जाना थानांगोन। बेनिखायनो आङो जोंनि सिलापथार दख'रायाव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायनो लुगैदों जे नोंथांमोना जाय जायगायाव भेक्सिन लादों बेहाय लाहैनांगौ। आरो इनिफ्राय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव जिल्ला आफादनि दैदेननायाव दा माखासे जायगायाव भेक्सिनेसन केम्प फाथि भेक्सिन लाहोनायनि बेबस्थाखौ लादों। जोंनि दख'रानि सिङावबो जोङो बे साननैसोनि बिथोरावनो मानसिफोरखौ लिस्ट लानानै गामि हाबनानै लिस्ट लानानै जों भेक्सिनेसन खालामनाय बा भेक्सिन होनाय केम्प जों फाथिगोन। बेयाव रायजो राजाफ्रा आवगायबोनांगौ। मानो होनबा बे टटेलि फ्रि। उनाव जुदि फ्रि होननाय माबाया थांगारोब्ला बधय जों फैसा होनानै गावनिफ्राय पकेटनिफ्राय रां गारनानैसो जों नांनो हागौ। दा जोङो खोनादों जे डिब्रुगड़ गुवाहाटीफोर बायदियाव फ्राय मानसिया माने रां गारनानैसो 1100 माने 1100 थाखा गाहाम रां गारनानैसो बिथांमोना भेक्सिन लानो गोनां जादों। दा बै महामारिखौ नोजोर बोनानै आरोखि। बेनिफ्राय जों माखासे माबायाव भेक्सिनेसन जानाय केम्पआव जों बेरायनानै नुदों जे ट्राइबेल एरियायाव जुदि भेक्सिनेसन खालामनाय जुदि जादोंब्ला बैयाव जोङो ट्राइबेल हारिनि मानसिफोरखौ थांनायखौ बिराद खम नुदों आरोखि। दा बाङालि नेपालि बिथांमोनासो माने थोबफब फैजोबो। जोंनि ट्राइबेल गामियाव जुदि जादोंब्लाबो बै बाङालि हारिनि मानसिफ्रासो माने सिगां माने थाफैजोबनानै बिथांमोना भेक्सिनखौ खाबुखौ लादों। आरो भेक्सिनआ माने मोनसे टारगेटसो जायो नालाय जे मोनसे बिथांमोना सानसेयाव 120 बा 150 बेबायदिनो मोनसे टारगेट लानानै फैयो। बेयाव जोंनि मानसिफ्रा उनाव माने खाबु मोना जाहैयो। बेनिखायनो आं खावलायदों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों रायजोफ्रा बयबो सांग्रां जानांगौ आरो भेक्सिनखौ लानांगौ। आरो जेब्लाबो डिसटेन्स मेनटेन खालामनानै
थानांगौ, सम सम आखाइ सुनांगौ, सेनिटाइजार इउज खालामनांगौ, हानायमानि बायहेरायाव ओंखारोबा मास्कखौ गाननो थाखाय आं खावलायबाय। गोजोन्थों। आं दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि लोगो आफादगिरि हिसाबै आं मुस्रि सुसिल बसुमतारिया बे बाथ्राखौ नोंथांमोननि बे रादाबगिरिफोरनि गेजेरजों बे बाथ्राखौ आङो फोसावनो लुबैयो। दुलाराय बुहुमावनो जों मिथिगौ दंफां लाइफां गैयाब्ला आरो बिनि सायावबो जों बेखौबो मिथिबावगौ जे दंफां लाइफाङासो जोंनि संसारनि बा जिब मुलुगनि अक्सिजेन गैयाबा जोङो बे जिबआ मोस्रोमनिफ्राय लानानै मानसि दुमसिनिफ्राय लानानै जिब जुनार रावबो थांनानै थानो हाया बे मुलुगाव। जों मिथिगौ अक्सिजेन जोंनो गोनांथार। बेनि थाखायनो दिनैनि बे सानाव दंफां लाइफां गायनानै जे जोंनि मुलुगखौ सोमखोर महर होनो नाजानाय जोंनि दुलाराय खौसेथि बर' सुबुं आफादनि, मिरु आफादनि, जिल्ला आफादनि आरो आन्चलिक आफादफोरनि, प्राइमारि आफादफोरनि जायफोर थांखि बिथांखिनि गेजेरजों दिनैनि बे मिथिनाय हिसाबै डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जी बिथाङा जोंनि भारत हादरखौ गिबियावनो बिथांनि सिमांजों दानायनि बाथ्राखौ रनसायदोंमोन। दा बिनि गेजेरजों दिनैसो बिजेपि सरकारनि गेजेरजों जों नुनो मोनगासिनो दङ। दा आं बेखौबो मिथिगौ दुलाराय जोंनि बे भारत हादरावनो गासै 25 कौटि बिफां दिनैनि सानाव गायनायनि थांखि लादों आरो बिनि गेजेरजों जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादाबो बे हाबाफारियाव लोब्बा लाफानानै बे खामानिफोरखौ मावफुंनायनि थाखाय आं बिथांमोन जायफोर जिल्ला आफादनिनो जा, मिरु आफादनिनो जा, आन्चलिक आफादनि बिबानगिरि बिथांमोनहा गामि गामि मोनफ्रोमबो धोरोमसालि, फरायसालि जेरावहाय बाउन्डारि वाल दङ बिफांखौ गायनानै जाहाथे बेफोरखौ नायदिंनो हानाय, फोथांनानै लाखिनो हानाय, जाहाथे जायगाखौ सोमखोर महर होनो हानाय बेबायदि राहाखौ लानानै माने थांखिनि गेजेरजों बे खामानिफोरखौ बे हाबाफोरखौ लानायनि थाखाय आङो बिथांमोनखौ गोसो खुसियै साबायखर बावदों। आं आसा खालामबाय जोंनि बे 1 नम्बर नाहाबारि गामियावबो बिथांमोना फैनानै जोंनि बे गोथार ब्रह्म मन्दिर सालियाव जे बिफां फांनैसो गायनानै जोंनि जायगाखौ सोमखोर महर होनो नाजानायखौ आङो आरोबाव गोसो गोरबोजों साबायखर बावनो आं बुंनायखौ फोजोब